गिबियावनो गुरुभाषा पेरिसनि बर' दालाइ आफादा जाय बे प्रग्रामखौ खुंबाय, स्पेशली जाय बिथांमोनहा मेट्रिक आनजादखौ उथ्रिनो हाबाय, लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रिनो हाबाय, दा बिथांमोनखौ बराय फोरबो लानायजों लोगोसे केरियार काउन्सेलिं बिथांमोनहा दिनैनि बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। आरो बे खुंनाया जोबोद मोजां जादों आरो बेखौ जोङो खुंबाय थानांगौ। खारन सासे फरायसा एबा फरायसुलिफ्रा जेब्ला आनजादखौ पास जायो, बिसोरो गोबां माने मा कर्स लानांगौ लानाङा एखमबा सौथुयो बा एखमबा आन्दायो। दा बे प्रग्रामफोरनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ बा इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो गाइड खालामनो हायो। आरो दिनै बे असिलायैनो जाय प्रग्रामखौ लाबाय गुरुभाषा पेरिस बर' दालाइ आफादा, बेयो जोबोरैनो मोजां जादों। आरो जोङो गावनि जाखिनि एसे माने रोंगौथिजों सुबुरुन होनो हायो जोङो फैदों। आरो बिथांमोनखौ केरियार सेलेक्सन खालामनायाव बा गोजौ फरायसालि बा गोजौ हायार इडुकेसन लानायफ्राव मा नांगौ जायो बा मा प्रब्लेम फैयो, बेफोरखौ सौसिनो हानायनि माखासे सुबुरुनखौ जोङो होदों। आरो लोगोसे माने पियार ग्रुप प्रेसार थायो, जेब्ला बिथांमोनहा न'निफ्राय बायहेरायाव थांगोन बा लजिं थाहैगोन, हस्टेलाव थाहैगोन, बाव गोबां रोखोमनि समस्या फैगोन। दा बे समस्याफोरखौ बोरै टेकल खालामनांगौ, गावनि केरियार होसोनायाव बोरैहाय माने आदब खायदाजों बोरै थांनांगौ, गावनि केरियार होसोनायाव बोरैहाय मा माने थांखि लानांगौ, बेफोरबादिखौ सुंद' मेलेमजोंबाबो जोङो बिथांमोनखौ सुबुरुन होदों। आरो केरियार अपरचुनिटिसनि सायाव बा केरियारफ्रा उनावहाय मा फरायोब्ला मा केरियार दङ, केरियार अपसन दङ, बेफोरनि सायाव बिथांमोनखौ एसे गाइड होनाय जाबाय। आरो लोगोसे बिथांमोनखौ माखासे जे समाजनि जेंना, बे ड्राग्सनि सायावनो होन बा एलकहलनि सायावनो होन, जिखुनु साबसटेन्स एबिउस जायखौ होनना बुङो, बेनि सायाव सांग्रांथि जानो खावलायबाय। आरो लोगोसे गारजेनफोरखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोना गाव गावनि फिसाफोरखौ माने दिथा होयो। आरो बियो रेसपन्सिबिलिटि, लोगोसे गोरों गोरा ओनसोलनि गोरों गोरा, लोगोसे जोंहा गोबां रोखोमनि टिचारफोरबो दङ बा ओनसोलनि मेलेमजिबि, बिथांमोनहाबो दायथ' हिसाबै बिथांखौबो जोङो गुरै खावलायबाय जे समाज दाफुंनायाव बा सासे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिनि जौगानायाव बिथांमोनहाबो गोहोम खोख्लैनो हायो। दा बिथांमोनहाबो बयखौबो जोङो खावलायबाय जाहाथे रेसपन्सिबिलिटिखौ रानलायनानै लायो। खारन गोबां समाव जोङो नुयो जे जोङो ससियेल मिडियानो होन बा ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ माने रं प्लेटफर्माव बाहायनाय, बेफोरनि सायाव सांग्रांथि जानो, लोगोसे गारजेनफोरखौ बा ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौबो खावलायबाय जाहाथे बयबो रेसपन्सिबिलिटिखौ लालायनानै दिथा होयो, जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां जानो हायो। सार, गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आरो HS फेल जाखांनायनि उनाव गोसो बायनानै फिन आरोबाव फरायफिनै गोबां ड्रप आउट जानानै थायो, बिथांमोनखौ मा खावलायगोन सारा? बेबो इंराजियाव फंसे बाथ्रा दङ, फेलार इज द पिलार अफ साक्सेस। माने फेल जानायानो मोनसे पिलारनो साक्सेसनि। दा बिथांमोना गोसो बायनो नाङा। आंनि लोगो सासे दङ नारायण कुमार, दा बिथाङा इडुकेसन माने IAS पास जानानै दा हायार इडुकेसन डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन गुवाहाटीयाव बिथाङा सेक्रेटारि। बिथाङाबो हायार सेकेन्डारि फेल जादों। बिथाङा माने साइन्स लादोंमोन, दा बिथाङा बे हायार सेकेन्डारिखौ फेल जानानै दा बिथाङा दिनै IAS पास खालामनानै माने फार्स्ट एमां द टिवा कमिउनिटिस, जायखौ जों लालुंबो होनो। दा बिथाङा हायार सेकेन्डारि फेल जानानै दिनैहाय बिथाङा IAS पास जादों। बिथाङा आगोल DCबो मावबोबाय शिबसागराव, आरो गोबां जायगायाव बिथाङा SDOबो मावबोदों। दा ट्रेन्सफार जानानै बिथाङा दा इडुकेसन माने डाइरेक्टर अफ हायार इडुकेसनाव सेक्रेटारि। दा बेफोरबादि उदाहरनखौ जों होनो हायो। माने खेबसे फेल जानाया बे जेबो नङा। मोनसे फेल जानाया मा, बेखौ गाइड खालामगोन जे बिथांमोनहा नाजानांगौ, मानो फेल जादों बेखौ इन्ट्रस्पेक्ट खालामनांगौ, नायबिजिरनांगौ। बेखौ नायबिजिरनो हायोब्ला
साक्सेस जागोन खारन खेबसेयावनो मानसिनि जिबना सेस जाया मेट्रिकल'सो फेल जादों हायार सेकेन्डारिल'सो फेल जादों दा नेक्स्टआव जुदि बियो नाजायोब्ला आरो बेखौ जोङो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बा जोंनि मेलेमजिबिफ्रानो बेखौ रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन बिथांमोनखौ काउन्सिलिं होनांगोन बिथांमोनखौ गाइड खालामनांगोन जे माबोरै फरायोब्ला बा मा आदबजों पास जानो हायो आरो आंनि मेसेजआ बेनो जागोन बिथांमोनहा फरायफिननांगौ ड्रप आउट जानानै थानो नाङा बहुद जेनाखि उदाहरन दङ जायहा बिए फेल जानाय दिनैहाय लेक्सारार मावनाय सोरबाया मेट्रिक आरो सासे दंबावो बेबो टिवा कमिउनिटिनो बिथाङा मेट्रिकखौ फेल जादों नाथाय बिथाङा दिनै सासे डाक्टार MBBS पास जाबाय बिथाङा खिन्थु बिथाङा मेट्रिकखौ फेल जादों बेबो आंनिनो लोगो दा बेबायदि गोबां उदाहरन दं ओंखायनो खेबसेयावनो बिथांमोना गोसोखौ बायनो नाङा फरायफिननांगौ फरिखा होफिननांगौ आरो गोबां माने लामा दंबावो थाबायलांनो सारा नुजाफैनानै मा मेसेज आं नैबे दिनैनि बे बराय हाबाफारिखौ बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै बेयाव थांनाय बोसोरनिफ्राय लानानै देग्लाय बांसिन पास जानायखौ नुदों आरो गोबां गारजेनफ्राबो माने कनसियास जानायखौ नुदों दिनै सोलोंथाइया मोनसे बहुद जोंनि समाज जौगानायनि मोनसे वेपनबाबो गाज्रि जानाय नङा मानो होनबा दिनै सोलोंथाइया इम्परटेन्स जोंनि गारजेनफ्रा जुदि होआब्ला जोंनि गथ' गथाया फिउचाराव दैदेनगिरि जाहैनो हानाय नङा आरो जोंनि समाजा जौगानाय नङा आरो रांखान्थि बिथिङाव जाहाथे जौगानाय नङा बिनि थाखायनो जों बेखौनो दिनै जोंनि बे लाइमोनफोरखौ जोङो बे साजेसन होदों आरो जेसेबां हायो जोंनि रोंगौथिनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गाइड खालामनो नाजादों जाहाथे बिथांमोना गावनि जे आथिङाव गसंथानो थाखाय इयुनाव जेरैबायदि खामानि मावलांनांगौ बेनि खेथ्रआव जाहाथे बिथांमोना गावनि दानि बे जे टारगेट आरो जे लामा बे लामाखौ दानिफ्रायनो बिसोरो एवस्रांनानै लानांगौनि गोनांथि दं दा बेफोरनि सायाव जोङो बिथांमोनखौ जों गाइडेन्स होदों आरो फैबाय थानाय समाव जों आसा खालामो जाहाथे बिथांमोना जाहाथे मोजां गावनि लामायाव आवगायलांगोन आरो बिथांमोना जोंनि समाज जौगानाय आरो जोंनि ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांलांगोन आरो जोंनि समाजनिनो सासे साफा सुबुं सम्पद जानानै जोंनि समाजखौ गोजौ फारसे दैथायहरगोन